गोसोआ थि थायोब्ला नांथाब नाजानाय थायोब्ला मावनो हायै जेबो गैया नाथिं इज इम्पसिबल जायफोर फरायनो गोसो जायाखै जायफोर जिउआव जेबो मावनो हानाय नंला थांखियाव जाफुंसार जानो हानाय नंला होननानै सानदों डिप्रेसन जादों बिथांमोना बे भिडिअखौ नाय सुरज तिवारी जायनि थोंनै आथिङाबो जनाय आगदा आखायाबो जनाय थेवबो UPSC टपार जानानै IAS जानो हादों अरुणिमा सिंहा थोंसे आथिं गैया ट्रेनजों दानस'जानाय थेवबो मुलुगनि जौसिन हाजो थिखिनिखौ गाखोनानै देरहासार जादों आयरन लेडि अफ पाकिस्तान मुनिबा माजारी जाय 24 घन्टा व्हीलचेयाराव जिरायनानै थानो गोनां जायो थेवबो बिथाङा गावनि नाजानायनि गेजेरजों बेस्ट मटिभेशनल स्पिकार मुंदांखा टेलिभिजन हस्ट सोरहाबा आथिं गैया सोरहाबा आखाइ गैया सोरहाबा मेगन गैया थेवबो जिउआव जेननाय लायाखै मुलुगाव गोमोथाव खामानिखौ बिसोरबादि सुबुङा मावनानै दिन्थिदों जायखौ जों इम्पसिबल सानदोंमोन बेफोर खामानिखौनो बिसोरबादि सुबुङा मावनानै दिन्थिदों जों फिसा फिसा जेंना फैब्लानो गोसो बायो गावनि थांखिखौ सिफायो हाबिलाखौ नागारो नाथाय बिसोरबादि सुबुङा आखाइ आथिं मेगन गासैबो गोमाजाखांनायनि उनावबो जुजिनायखौ नागारा जुदि बिसोरबादि सुबुङा हायोब्ला जों मानो हाया नों मानो हाया जोंनाव गासिबो दं आखाइ दं आथिं दं गोहो दं बोलो दं गोसो गोरबोजों नाजायोब्ला जोंबो हागोन नोंबो निश्चय हागोन बे मुलुगाव नाथिं इज इम्पसिबल नेपोलियन बनापार्टआ मोनसे बाथ्रा बुंदों इम्पसिबलखौ जाम्बानि सोदोब बिमुङावसो मोनो